मोजां मोगा-मोगि जानो मोननाया लोगोसे बैसागु खननो नागिरदों स' लोगोफोर हराव माने लाइभ फैनाय जाबाय आरोना दिनै माने बागानफोराव कनफारेन्स जादोंना बेनि थाखाय माने बेयाव लाइभ फैनाय जाबाय आरोना सिफुङा जोबोद मिलौदो गाबदों बिथांनि थाखाय बयबो खेबसे आखाइ खबनो हाया नामा रायजोफोर गासिबो आखाइ खबनांगौ बेल' नङा बयबो बिथांमोना जोबोद मोजां दामदों आंनिनो दोंसे मेथाइ बैसागु देग्लाय बैसागु फैगोन बे मेथाइआ बे मेथाइखौ खननो लादों गासिबो साबै नै बिदिनो सेंग्राफोर बाथौ देगासिनो जाना दङ
Thank you. Sampai bertemu ya, Sibuk. रायजोफोर होगोन Singapura बर' हिन्दी आदिबासि नेपालि Adibasi nangga Adibasi आदिबासि नांगौ दा oh बादल'नायखौ एसे खम नुदों आं नोंथांमोना आरो बादल'बावनांगोन नाथाय मोनसे बाथ्रा नै बिथांमोना आयंमोना नै खोनासंगासिनोमोन बिथांमोननि थाखाय जोबोद गोजाम दोंसे मेथाइ खनगोन लांदोंमोन जियानो जा बिथांमोना थांगौमानि खोनासंलांनोसै दोंसे गोजाम मेथाइ दोंसे खनगोननि बिनि उनावनो आदिबासिखौबो खनगोन Singapura gosoa baydों नामा सार बिथां गेवलां अरन नार्जारि बिथांनि दोंसे मेथाइ खनलादों जोबोद मोजां मोनो आं बे मेथाइखौ आरो गोबां गोजाम सुबुंफोरा जोंनि समाजनि बिथांमोना जोबोद मोजां मोनगोन बे मेथाइखौ आंहा फोथायनाय दङ जों रंजानो हानाय बायदि आदिबासि मेथाइखौ खनगोन नै बेनि उनावनो उखुमसानि फारौ जराया खुगा खुगा रुजुलायबा बयबो Terzohong Singapura terzohong जागासिनो Serbi hordın bilay jamkı Ang mitigu Ang mitigu Serbi hordın bilay jamkı Ang mitigu Ang mitigu Madilirde bilay jam Madilirde bilay jam Rekha nujukabay Nani lirnay tangki Nani lirnay tangki Asino Horde bilay jamke Ang mitigu Wang mitigu Boy band Let's go खुगा रुजुलायबा उखुमसानि फारौ जराया खुगा रुजुलायबा फागुन दाननि बार मोदाय बादि साफ्रे सुफ्रे बारनो साननाय नोंनि लिरनाय थांखि Serbi horde
एसे दंबावो फरगेटमेनो आंखौ दाबा बेवहायनो लिरनाय नोंनिसै बेवहायनो लिरनाय नोंनिसै उदै खिथा मिथिखाबाय नोंनि लिरनाय थांखि नोंनि लिरनाय थांखि गासिबो सोर बिहरदों बे लाइजामखौ आं मिथिगौ मिथिगौ आं मिथिगौ आं मिथिगौ आं मिथिगौ आं मिथिगौ आं मिथिगौ आं मिथिगौ Thank you. साबायखर बयनिसिमबो देदोंसै आदिबासि फंसे रायजोफोर दै आदिबासि हारिया दारुख' सेंग्राफोर जागोन ना जाया हारिया दारुख' सेंग्राफोरा गुसु जादों नामा गोदौ जोबखादों ना एकदम गाग्लिजोबथारनानै गासोजोबनांगौ हारिया दारुख' रायजोफोरनो मिलायगासिनो दै र' और हारिया दारुख' पीना छोड़ा जीना सीखा मुझे जब प्यार किया रे Come on everybody Chicken no down DJ The boy good
जीना सीखा जब प्यार किया रे नोंनिख्रुइ साबसिन रावजों गैयाबो खननांगौ That's a good thing for my friend. Actually, for us, we can't do that. सेंग्राफोरा एसे दाबि खालामदों दिल गैया खननांगौनो जागोन ना जाया सेंग्राफोर जोबोद गासैबो फानजोबनो रायजोबबाय दिल गैया लोगोसे सनु बिथांनिनो खनगोन गोनां दिलगियाखौ दायो जोबथिथिं खनगोन रायजोफोर जोबोद बरिया जस सुदोंथ' आं नोंथांमोननि बे जसखौ खोमानो नागिराखै नङा होमबा एसेबां गुदुं जाफुंदोंना नोंथांमोना लोगोसे मोनसे बाथ्रा दामगिरि आदा बिथांमोनजोंबो माने बिदि जोंहा लोगो मोनफेरनाय जायाखैमोन जोबोद मोजां मोनदों आं बिथांमोनखौ दिनै लोगो मोननानै जोबोद राफोदखा बिथांमोना सेंग्राफोरा बिराद आपुथि खालामदों कबिलादा दिल गैया नांथारगौनो दोस्तों ये जो जवानी है बार बार आती है क्या बार बार नहीं आती है क्या ये हमारे जो यंग लाइफ है बार बार आती है नहीं आती है That's why we have to enjoy this young life, is it? है कि नहीं? Okay, let's
जाथारबाय नै
नोंनिख्रुइ साबसिन गैया बेखौ खनग्रो दोंसे दङ खनगोन देगायजों खनगोन हिन्दीखौबो खनगोन देगियाबो खनगोन आं खोथा होबाय देगियाबो खनगोन बर' दोंसे खनगोन नोंनिख्रुइ साबसिन गैया Ada Robin Bromo बिथांनि जोबोद गोसोआव नांथावना बयजोंबो रंजाजानाय अनसायजानाय दोंसे मेथाइ खननो लादों नोंनिख्रुइ साबसिन रावबो गैया आंनि मेगननि नोजोरा गाज्रि मोनाबा सेंग्राफोरा समायना समायना सिख्ला मोनथारदों आङो आलासिफोर जालांथारोबा नोंथांमोनजों उनाव खननो फैनो हागोन आलासि जानाय हिसाबै नङा होमबा रायजोफोर सेंग्राफोर माबाफोर अजद उसुबिदा दङ नामा नोंथांमोना आलासि खालामलाङोब्ला बार आच्छा साबायखर दे जागायनोसै बरिया
এবার জিলিলে